उफ्रा बिसायख'थियाव जोंनि एलायन्स एनडिए एलायन्स इउपिपिएल बिजेपि एजिपिनि जोंनि मानगोनां बिजाथि निर्मल ब्रह्म बिथाङा दिनै उफ्रा बिसायख'थियाव सिडली समस्तिनिफ्राय देरहानो थांगासिनो दङ। बे देरहानाया रायजोफोरनि देरहानाय, गोजोननि देरहानाय आरो खौसेथिनि देरहानाय। दिनै जोङो सिडली समस्तिनि गोबां ओनसोलफोराव हाबनानै रायजो राजाफोर सावरायदों। दिनै गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दिनैहाय निर्मल ब्रह्म बिथांनो सिडली समस्तिनिफ्राय देरहाहोनो दिनै भट होनो थाखाय बयबो थियारि जाजोब्बाय। दा जोंनि देरहानाया जास्ट फोसावनो थाखायल'सो दंसै। जों बे फोसावनायनि डेटखौ जों नेगासिनो दङ। बाखि जोंनिया गासैबो जाजोब्बाय। बेसेबां भट लानांगौ? जोङो नैबे बिसायख'थियाव जों 90,000नि सायाव जोंनि बिजाथिया भट मोननानै देरहादों। नोंथाङाबो इन्टारनेशनेल जब मावनो गोसो दङ नामा? नोंथांनि बैसोआ जुदि 9निफ्राय 30नि गेजेरावब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव रादाब। गिबि खेबनि थाखाय क'क्राझार सोहोराव थानाय IAN इनस्टिट्यूटआ लाइमोनफोरनो साख्रिनि खाबु होगासिनो। आइजोफोरनो गोहो होनाय एबा वुमेन एम्पावारमेन्टनि सायाव जर'खा नोजोर होनानै बे खाबुखौ लानानै फैदों। बे खाबुआ इन्टारनेशनेल जब मावनो गोसो थानाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरनाय जादों। गिबि खेबनि थाखाय USAनि कार्निवल क्रुज लाइनआ इन्टारनेशनेल रिक्रुटमेन्टनि खाबुखौ क'क्राझारनि IAN इनस्टिट्यूट अफ एभिएशन एन्ड हस्पिटालिटी मेनेजमेन्टआव लानानै फैदों। गासै 150 बिजाथिफोरखौ USA, इंलेन्ड, अस्ट्रेलियायाव थोंजों साख्रिनि थिसनथायनि खाबु होगोन। बेनि गेजेराव 100 बिजाथिफोरा आइजो आरो 50या हौवाफोर जागोन। बे साख्रिनि थाखाय नोंथांनि खाबजाथाव बैसोआ जानांगोन 9निफ्राय 30नि गेजेराव आरो नोंथाङा रोखा इंराजि एबा फ्लुएन्ट इंलिश रायज्लायनो रोंनाय जानांगोन। बेजों लोगोसेनो नोंथाङा थाखो 12 एबा HS उथ्रिसारनाय जानांगोन। मख'नो गोनांदि बे थिसननाय हाबाफारिनि थाखाय सायख'नाय बिखान्थिया क'क्राझार सोहोरनि थेङापारायाव थानाय SBI बिल्डिं 4th फ्ल'रनि IAN इनस्टिट्यूटआव सोलिगासिनो दङ आरो आर'जलाइ लाखिनाय समसिमाया फैगौ 25 सेप्तेम्बरसिम सोलिगोन। बिब्दिब्ला गोसोगोनां लाइमोनफोरा गोबाव खालामालासे बे खाबुखौ लानो थाखाय मबाइल नम्बर 9394237112 एबा 8761916935 आव फोनांजाब खालामनो हागोन आरो www.ianinstitute.in वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।